Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So दिनै नोंथांमोनखौ दिनै बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसोखौ जों मोनसे स्राय बरायग्रोबाय आरोना. So guys दिनै भिडिअआनो जागोन माने आं कन्ट्रलाव माइरं लायनो नागिरदों आरोना. So नोंथांमोनसिम शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जाबाय. So नोंथांमोना नायलांबाय थादो. नैबे जे दं आंनि बाइकआ. ओमफ्राय मना लाखाबाय, टिउबबो लाखाबाय, कार्डबो लाखाबाय. So नोंथांमोना नायलांबाय थादो. थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Let's go. So guys दा आङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना सालायलांगासिनो दङ आंना हेलमेटआबो बहाय थाखोथाय नागिरबाबो मोनासै अन खालामनो बिराद नयस फैसिगोन बायदि मोनबाय आङो So guys भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो So guys आं मोनसिगोन आरोना कन्ट्रलखौ नैबेयावनो So guys फाइनालि दा आं मोनफैबाय आरोना कन्ट्रलानो बनसो माथो फन खालामनांसिगोन आङो दासो जासिगोन माने दा ओंखाम जानो थांबाय खोमा आरोना बेनिखायनो बनथ' फन खालामनि र' So guys माथो खालामनो ना नै दराव फैदों आरोना फन खालामगासिनो दं नै थिखोथ'वाखै हरबावनां र' एगेन दै जाजोबलायदों नै फोथाराव देग्लाय अखा हायै हायैनो आला दाखि बोथोराखि मा अखा हानाय बोथोर नामा एकदम माने जेब्ला नांगौ अब्ला हाया जेब्ला नाङा अब्लासो हालाबायो ना नै जे फुख्रि दङ प्लेसआ सुन्दरथार एकदम बरियानो नै हिस्टरि So guys नोंथांमोननिथिं अखा हादोंना हायाखै जोंथिंथ' पुरा हागासिनो दं दैलि हागासिनो दङ दिनैल' एसे जानांदों आरोना नै एसे सान्दुं दुंदों एकदम सान्दुं दुं मना नायलांबाय थादो कन्ट्रलखौथ' आं दानि लिंहरबाय बिथाङा फैसिगोन उन्दुना दंमोन खोमा दा बिथाङा दा फैबाय फैनानै दखानखौ खुलिबाय नै लाना हाबबाय आरोना आङो माइरं लानोसै मालिकआ So guys नायनो आरोना दाथ' बिसि नायै सागे न' दावलै नाय आरो So guys नायलांबाय था So guys दा बे आरोना खानाय मानाय सुनायफोरखौ रेकर्ड खालामनो हायासै मानो होनबा मबाइल हमग्रा गैयाना सुबिदा जायै बायदि दा थांगासिनो दङ दानि लोगोफोरा फन खालामहरदोंमोन जायगायाव बेरायहैनो फै होननानै आंना टाइमानो थोआ होननानै आं थाङासै आरोना बिसोरजों माने मोनसे हाजोआव भिउ पइन्ट दङ आरोना बेखौ नायनो नागिरदों जोङो माउन्टेनाव बिसोर थांबाय दानि फन हरदोंमोन होमबाबो आं दा थांथ'ला आंहा खामानिबो दङ दा आङो नै कन्ट्रलाव थांना फैबाय आरोबा मा खामानि ओंखारो
भिडिअखौ एसेबांनो फोजोबनोसै आंना न'आथ' मोनसिगोनानो स' गाइस दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय